Welcome back to my YouTube channel BODOSA Production. Eya ako eta khondo loi aisu apnalokor osoro. The 5 Bodoland Gallant Martyrs Memorial Football Championship Trophy 2021. Ponsomti mane Party Bodoland Mongklong Gosokhang Zulur Championship Trophy 2021. Dayo nongthangmona nugasino dong bekawnai habafari Bokotpara Dokra Boro Faraisa Afatni panjaineaw Bokotpara Bodo Sports Gelegra Photarao ajere udduroni khelot ongshogrohon koribo Bokotpara Avenger FC Bonam Mongolday Sports Club. बिसोरनो बिबार बावना बुंख्लंखौ मान होना बिसोरनो बिबार बावना बड'लेण्ड मार्टियार्स चेम्पियनशिप ट्रफी बयबो बाहागो लाना जेरैबो जेथिंबो जोंसारहोनि भकतपारा सुजुगिरि दुर्गेश्वर बर'खौ सिनायथि होदों नोंथांमोना नुगासिनो दङ दुर्गेश्वर बर'आ बे मेथाइखौ सुजुदोंमोन देंखो होदोंमोन जितेन बसुमतारी मेथाइ खनदोंमोन मोनसोम बर' आरो मिउजिक अमर बर' प्रडिउसार भगतपारा एसि आबसु नायबाय थाब्लानो जाबाय लेखायै खम समनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै दिहुननो हादों ओंखायनो आं बिथां दुर्गेश्वर बर' सार बिथांखौबो आं रायजो राजानि सेराव गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय साबायखर थाबाय दा नैबे समाव जों गाहाय हाबाफारिखौ मावफुंनो सानबाय भगतपारा हालामनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै गोसोखांनानै भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बोसोर सिगाङावनो बे Bodoland Gallant Martyrs Memorial Football Championship Trophy बे बादायलायनायखौ खुंबोबाय थादोंमोन नाथाय गेजेर ससेयाव 13 बोसोरसो बे बादायलायनाय हाबाफारिया थाद'नाय बायदि जादोंमोन माखासे जाहोननि थाखाय दा बे हाबाफारिखौ जोङो थांनाय 2019 मायथाइयाव भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जागायफिननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो जों कन्टिनिउ खालामनो जों थांखि लाखानाय जादोंमोन नाथाय थांनाय बोसोराव 2020 मायथाइया जिहेतु मोनसे गिख्रंथाव बोसोर जाबाय सारा बुहुमनि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय बेनि थाखाय जोङो बे बादायलायनायखौ जोङो बोसोरसे जों खुंफुंनो हायासै देग्लाय जों फिन जागायजेनफिनबाय दा बे जागायजेनफिननाय हिसाबै दिनैनि जे जागायजेननाय हाबाफारि बेखौ जोङो बेखेवना होनो थाखाय जों सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों दा नैबे समाव दिनैनि जि बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवनानै होनो थाखाय जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आदा बिथाङा जोंनि गेजेराव दंखायो ओंखायनो दिनैनि हाबाफारिखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय दा गिबियावनो बेलासे समनि गासिबोनिसिमबो आंनि गोजोननाय हामलायनायखौ जासिहरग्रोदों भगतपारा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि फुटबल कम्पिटिसन जि बादायनाय दिनै गिबि खेब बे गिबि खेबाव बाहागो लानो हानाय जेरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै मावथि लोगो नोंथांमोन आरो बेहायनो नुजानो हानाय जोंनि भगतपारा ओनसोलनि जि जोंनि सिबिजाथाव जेरै गेदेरसिन मान गोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे बेहायनो टिम मोननैनि जि प्लेयारफोर नोंथांमोननिसिम आङो गोजोननायखौ हामलायहरदों दिनै जे भगतपारा जे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबलखौ लानानै बिथांमोना जे खेलखौ सालायदों बेहाय जोंहा जोंनि बे ओनसोलनि जे इयुन जोलैनि जे फैबाय थानाय जे फंबाय बिनानावमोननि जे इयुन जोलैखौ जाहाथे गेलेनाय फारसे जे दावगाहोयो बेनि थाखाय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों आरो लोगोसे बे ओनसोला जाहाथे बुंख्लंफोरा जे जाहाथे बे बुंख्लंफोरखौ जों गोसोखांबाय थानांगोन दा गोसोखांनानैनो दिनै बे फुटबल बादायलायनायखौ सामलायदों बिथांमोननिसिम आङो गोजोननायखौ जासिहरग्रोदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जे जाहाथे फुटबलजों लोगोसे आरो गुबुन गुबुन जे खेल दङ बेफोरखौबो जाहाथे
खेलखौ बादायलायहोनो हायो आं बेखौबो मिजिंथिबाय যে আমাৰ ইয়াত এই অঞ্চলৰে যিমান যি খেলুৱৈ আছে সিহঁতে তাতে ভালকৈ খেল প্ৰদৰ্শন কৰে মই আহ্বান জনালোঁ আৰু ইয়াতে আমাৰ জাজ ৰেফাৰীসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যাতে আজিৰ খেলখন যাতে ৰাইজে উপভোগ কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু लोगोसे जोङो आङो बेखौनो बुंनो सानदों जे उदालगुरि जिल्ला जि सिङाव थानाय जि भकतपारा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनैनि खेलखौ जाहाथे मोजां सालायलांगोन आं बेखौ खावलायनानै दिनै मुंख्लंफोरनि न'खरनिसिम आङो फिन खेबसेबाव गोजोननायखौ हामलायहरनानै खुलुमनायखौ बावहरनानै आंनि जि सुंद' बिबुंथि आं बेखौनो फोजोबबाय आरो लोगोसे दिनैनि जि अपेनिं जि खेल बेखौ आङो बेखेवबाय होननानै फोजोबबाय गोजोन्थों এয়া ৰেফাৰী সমূহৰ চিনাকি পৰ্ব প্ৰথমতে আছে দেবেন কুমাৰ বড়ো गांसे आरो बिथांखौ बरायगोन नैथियाव दङ पुर्णकान्त बर' NSA रेफारि थामथियाव दङ दिलीप कुमार बर' NSA रेफारि ब्रैथियाव दङ बिनन्द बर' NSA रेफारि दायो मोननै दोलोनि केप्टेन बिथांमोनखौ सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो सानदों रेभेन्जार एफसिनिफ्राय केप्टेन महरै बाहागो लादों पंकज दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय मंगलदै स्पर्ट्स क्लाबनिफ्राय धनि बर' केप्टेन बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय এই মুহূৰ্তত মই চিনাকি দিবলৈ ওলাইছোঁ আমাৰ ভকতপাৰা VCDCৰ ভাইচ চেয়াৰমেন প্ৰাঞ্জল ডেকা তেখেতক নিজৰ চিনাকি দিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ লগতে এখন আৰ'নাইৰে तेखौ आदरनि जनाव दायो जोंनि गाहाय आलासि लोगोसे जौस्रां जिरायनाय गासैबो आलासि बिथांमोनखौ जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बेस्ट उइश होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गिबियाव जोंनि आलासि बिथांखौ बलखौ जोजेननानै जागायनो थाखाय खावलायगोन हाबाफारि बायदियै माहारियारि मेथाइखौ बयबो बाहागो लादों गेलेग्राफोरजों लोगोसे नायनो फैग्रा नायबाय थाब्लानो जाबाय साइडैबो द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे सबे कोठा भाई এয়া ভকতপাৰা ৰেভেঞ্জাৰ FC বনাম মংগলদৈ স্পৰ্টছ ক্লাবৰ মাজত অনুষ্ঠিত হ'বলৈ যে আছে প্ৰথমখন খেল বেखेवनाय हाबाफारिया जोब्बाय दा नोंथांमोना नुगासिनो दङ भकतपारा ৰেভেঞ্জাৰ FC आरो मंगलदৈ स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जानो थांगासिनो दङ साइडैबो